অলরেডি আমি ডিসাইড কৰিছোঁ যে শিডিউল এৰিয়াৰ উন্নয়নৰ মানে বিষয়ৰ ওপৰতে মানে सरकारों पर केनेकुवा सापर्ट দিব পারে गिबियाव गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खुलुमहरग्रोनाय जाबाय। दा समाव आसाम एसेम्ब्लिया जोंनि बिटिसि आव फैनानै बाजेट सिजनखौ खुंफुंनो थाखाय जा थांखि लादों आरो आसाम एसेम्ब्लिया जोंनि बिटिसि आव फैनानै बाजेट सिजनखौ खुंफैनायाव बे बाथ्रानि सायाव जोंहा खुसि जानांगौनि एक्साइटेड जानांगौनि जेबो गोनांथि गैया। गिबि खेबनि थाखाय आसाम एसेम्ब्लिया जोंनि बिटिसि आव फैगौ 19 फेब्रुवारियाव बाजेट सिजन खुंफुंनो थाखाय लाहार फाहार। बेखायनो आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन, आसाम एसेम्ब्लिया गिबि खेबनि थाखाय जोंनि बिटिसि आव बाजेट सिजनखौ लानानै खुंफुंनो थाखाय थांखि लाबायब्ला आरो बे बाथ्रानि सायाव जायफोर सुबुंफोरा एसेबां एक्साइटेड जाना दंबा एसेबां खुसि जानानै दंब्ला नोंथांमोना मोनसे खामानिखौ माव, बागुरुम्बा मोसाहोनानै बिसोरखौ बरायनानै वेलकाम खालामबानो जाबाय। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? जोङो आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ मोनबाय नामा? जोंथ' मोनाखै। दिनैसिमबोथ' जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिना लानो हायाखै। जाय सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखायनो दालालिगिरि खालामग्रा जोंनि बर' हारिनि गेजेरावनो बर' फिसाफोर दङ, जायफोरनि थाखायनो जोंनि बे थांखिसिम होसोनो थांनायावनो सा ससेयाव माबा मोनसे नङा माबा मोनसे बै जोंनि हारिनि दालालि बर' फिसाफ्रा गुबुंले बारहावा बारहोनानै गुलाय गुजाय खालामबोबाय थायो आरो खालामनो नाजाबाय थायो। जायनि थाखाय जोङो दिनैसिमबो जोबोद बेले बेजे बिथिंनि गेजेरजों जोंनि थांखि आद्रा थानाय जा थांखि बेखौ जोङो होसोनो गोनां बाध्य जानानै फैगासिनो दङ। बबेबा मोनसे समाव आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनानै लानो हायोब्ला बे सेपारेट स्टेट बड'लेण्डआ सोरजिखांनायनि उनावहाय नेशनेल पलिटिकेल पार्टिखौ लाफानानै नेशनेल पलिटिकेल पार्टिखौ थाफानानै जोंनि बड'लेण्डखौ सालायनायाव जोंहा बेवहाय जेबो बुंनो गोनां बाथ्रा गैया। नाथाय दाथ' जोंहा आलादा रायजो जाथ'वाखैनो। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? दा बेवहाय मोनसे बाथ्राखौ जों नोजोर होनांगोन जे थांनाय 17 इयार्सआव जाय समाव मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ सालायबाय थादोंमोन, मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि बिटिसि सालायफुबाय थानाय समाव रावबो नेशनेल पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव दखल खालामनो हायाखैमोन, कब्जा खालामनो हायाखैमोन बा प्रेसाराइज खालामनो हायाखैमोन। नाथाय थांनाय 2020-27 जानुवारिनि जा बिटिआर पिस एकर्ड, बे पिस एकर्डनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव आगान होनाय लोगो लोगोनो बिथांजों लोगोसे नेशनेल पार्टि मेजरलि बिजेपि मोनसे पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोहोम खोख्लैहोनो हादों आरो बैफोरनि माखासे लामाखौ जोंनि हारिनिनो बै माखासे पलिटिकेल लिडारफोरा दिनै सुजुग सुबिदा होबोदों, जायनि थाखायनो दिनैनि बे स्टेजाव मोनसे नेशनेल पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ गोहोम खोख्लैहोनो हाबाय। मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो दिनैनि बे समाव, दिनैयो गोबाव सम जायनोखि एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोर, बै सुबुंफोरा जोंनि बिटिसिनि पलिटिकेल सिस्टेमखौबो, जेरावनोखि बै एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जेब्लायबो नोजोर होबोदों जे बर' हारिया बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों गोबां डेभेलपमेन्ट जाबोबाय आरो अराय सम माने जालांबाय थानायनि मोनसे लामाखौ नोजोरखौ बिथांमोना लाखिबोदों। जायनि थाखाय बै नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बिटिसिनि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै बे बर' हारिनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों डेभेलप जालांनाय लामाखौ माबोरै हागोन हाया माने होबथानायनि थाखाय प्लेन पलिसिफोरा बिसोरो सुजुबाय थाखादों आरो बिसोरनि बे प्लेन पलिसिखौ साक्सेसफुल खालामनांगौब्ला बिसोर मोनसे टारगेट लादों मा, सोरबा लुबैसुला, गादि लुबैसुला, रां लुबैसुला, सेल्फिश साइजनि बर' लिडारखौ केपचार खालामनानै बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव इउज खालामनांगोन, जेरावनोखि जोंनि हारिनिनो माखासे बै लुबैसुला, गादि लुबैसुला, रां लुबैसुला लिडारफोरा दिनै बै एन्टि ट्राइबेल पलिटिकेल लिडारफोरनि आथिं सिङाव गादब जानानै बिसोरो इउज खालामहोगासिनो दङ। जेरावनोखि थांनाय 2020 बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसिआव 9टा सिटखौ देरहासार जानो हादोंमोन आरो बयनिख्रुइबो लासिंसिं बाथ्राया मा मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन? थांनाय 2020 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बिपिएफ पार्टिनि जानानै इउपिपिएल पार्टिनि जानानै जाय बर' लिडारफोरा रायजो राजानि हेफाजाब लानानै देरहासार जालांनो हादोंमोन, बैफोरनि माखासे लिडारफोरा देरहाखांनायनि उनावहाय नेशनेल पलिटिकेल पार्टियाव अर्थात बिजेपि बायदि मोनसे पलिटिकेल पार्टियाव जइन जाहैदों। बेसे लासिंसिंनि बाथ्रा। अब्ला बैफोर लिडारफोरखौ जों डाइरेक्टलि लुबैसुला, गादि लुबैसुला होननानै जों थांखिनानै जों बुंनो हायो दिनैनि समाव। बेफोरबायदि आखुनि नङामोनब्लाथ' बिसोरो गावनि बे न'खरनि पार्टियावनो थागौमोन, जेरावनोखि न'खरनि पार्टिनि हेफाजाबजोंसो बिसोरो देरहासार जानो हादोंमोन। नाथाय न'खरनि हेफाजाब लानानै देरहाखांनायनि उनाव बिसोरो
दान्दा गोलाव होनो थाखाय बै गुबुन हारिनि बबेबा पलिटिकेल पार्टियावसो ग्रोब हाबसोनानै थाहैबाय बेसे लासिंसिंनि बाथ्रा आरो बेफोरबायदि केरेक्टारनि जेसेबांखिनि बर' पलिटिकेल लिडारफोर दङ बैफोर पलिटिकेल लिडारफोरखौ जोंनि बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा सिनायना लानाया मोस्ट इम्परटेन्ट दिनैनि बे समाव जेरावनोखि बैफोरबायदि लिडारफोरा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेन गोसा भटजों साफ्रोमबो बर' फिसाफोरनि हेफाजाबजों थुलुंगा मोननानै बिसोर देरहासार जालांनो हादोंमोन नाथाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि बेसेन आरो थुलुंगानायखौ बिसोरो लासिंसिं खालामनानै जोगारनानै दिनै गुबुन बबेबा पलिटिकेल पार्टी न' सिङाव हाबसोनानै दंहैयो दा फैबाय थानाय समाव बेफोरबायदि जोंनि हारिनि बेसेनखौनो जोगारग्रा पलिटिकेल लिडारखौ जों सापर्ट खालामनांगौ नामा सापर्ट खालामनांगौ नामा नाथाय जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव थानानै जोंनि हारिनिनो बै सोरबा सानैसो पलिटिकेल लिडारफ्रा गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरजों सिंजों आखाइ गोरोबनानै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फानै फानै गावबा गावनि पकेटाव धोन सम्पति आरजिनो थाखायल' थांखि लानानै थांदोंब्ला बेखौ जों सापर्ट आरो चान्स होनाय नङा बे बाथ्राखौ गोसोआव लाखिखा आरो फैबाय थानाय समाव जायफोर पलिटिकेल लिडारफोरा गावनि न'खरावनो गावनि न'खरनि पलिटिकेल सिस्टेमावनो गावनि आखायाव थानाय पावारफोरखौ बाहायनो थाखाय बै सोरबा गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारफोरनावसो पारमिसन लानो गोनां जानानै फैयो अब्ला जों थोंजोङै नङाब्लाबो इनडाइरेक्टलि जों हमनो हायो बैफोरबायदि लिडारफोरा गावनि पलिटिकेल केरियाराव आगान होनो थाखाय गावखौ सासे पलिटिकेल लिडार जाहोनो थाखाय बै गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारफोरनाव थांनानै सिरि सिरि आथिं हमनानै खुलुमहैदो जे आंखौ लिडार खालाम आंखौ CM खालाम आंखौ डिपुटि CM खालाम बेफोरबायदि गोबां रोखोमनि बाथ्रा नोंनाव रायजो राजा नोंथांमोन जायनि थाखाय गावनि न'खराव बाहायनो थाखाय जा पावारफोरखौ मोनदों आरो मोनखानाय जादों बैफोर पावारफोरखौ गावनि न'खराव बाहायनो थाखाय दिनै गुबुननि न'खरनि सोरबा गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारनाव पारमिसन लानांगौनि मा दरखार दङ बेफोरबायदि गुबुन हारिजों गादब जानानै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बुहुमनि बर' फिसाफोरनि प्रब्लेम इसुफोरखौ मावफुंनो थाखाय पलिटिकेल फिल्डआव फैदोंब्ला मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङा आरो मालाबाबो मावनो हानाय नङा जायनि थाखाय दिनैनि बे समा मोनसे गोथां सावगारि जेरावनोखि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टनि समाव जेरैबायदि जों थासारिखौ जों नुनो मोनबाय आरो जाय थासारिनि गेजेराव साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै थानांगौ जानानै फैदों बे आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमाव साबैसे ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा चान्स आरो स्कप मोनबोखो दिनैनि बे समसिमहालागै आरो जायफोर ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा आसामनि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो चान्स मोनदों बिसोरो सिट पावारखौ मोनदोंब्लाबो गावसोरनि पावारखौ मोनदोंब्लाबो पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों बिसोरो मालाबाबो गोसोबायदि बाहायनो मोनबोआखै बिसोरखौ गादबखानानैसो बै आसामनि पलिटिकेल सिस्टेमनि सिआर पावाराव जिराय होनानै दोनदों फज'नानै दोनदों नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन बेफोरबायदिनो गोबां जारिमिन दङ आरो जारिमिननि बाथ्राखौ बुङोब्ला नोंथांमोनानो साबसिनै मोजाङै मिथिखागौ जे बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो जोंनि ट्राइबेल हारिखौ जोंनि बर' हारिखौ बेसेबां गादबबोदों बेसेबां अयथासार खालामबोदों जायनि थाखायनो दिनै एबसु जोनोम जाबाय जायनि थाखाय दिनै बिएलटि जोनोम जाबाय जायनि थाखाय दिनै NDP जोनोम जाबाय बैसोरनि गादब जानायनिफ्राय बैसोरनि गाज्रि नोजोरनिफ्राय जोंनि बे बर' हारिखौ रैखा खालामनो थाखायनो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन पलिटिकेल फिल्डआव थांनानै पलिटिकेल लिडार जाहैदोंब्ला पलिटिकेलखौ सोरजों खालामनांगौ सोरजों खालामनाङा बेखौबो रोंनांगोन आं सिखायनोबो थाङा सोलोंनोबो थाङा आंनि मोनदांनाय बाथ्राखौ आं बुंदों आंना सिदा बाथ्राखा थोंजों बाथ्राखा जोंनिया मा सानैसो ओरैबायदि पलिटिकेल लिडार दङ बर' फिसाफोरनि भटखौ मोननानैनो आरो बर' फिसाफोरनि सायावसो गावनि पलिटिकेल पावारखौ इलिगेलि बाहायनो नाजानाय बाहायबोनाय लाजिया साला सैमाफोरा लाजिनाय गैया ननसेन्स साला बेफोरबायदि लिडारा जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेसनखौ मा फोरोंलांनो सानखो बिलाय आरो जोंनि इयुन जेनेरेसना बेफोरबायदि लिडारखौ लानानै नायनानै मा फल' खालामलांनांगौ मा गियान होलांगोन बिसोरलाय खालि मोनसेल' गियान होलांनांगोन बिसोरो जे जोंबायदि जा जोंबायदि उरलुनानै जोंनि बे हारिखौ फोजोबस्रांनायनि लामाखौ सोलोंना लाखि बेबायदिखौल' बिसोर गियान होलांनो हागोन बेनिफ्राय जेबो गियान होनो हाया नंगौना रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि আমাৰ বড়োলেণ্ডৰ ছেক্ৰেটাৰিয়েটত আমাৰ CM ডাঙৰীয়াৰ কনফাৰেন্স হলত আগন্তুক যিটো অসম বিধানসভা ইয়াত হ'বলৈ গৈ আছে বাজেট ছেছন তাৰ কাৰণে ইয়াৰ ব্যৱস্থাপনা আমি কেনেকুৱা কৰিব লাগে তাৰ বিষয়ে আজি আলোচনা কৰি ৰিলেটেড ডিপাৰ্টমেণ্টবিলাকক লৈ ফালে পুলিচ প্ৰশাসনো ইয়াত আছে অসম পুলিচ বিভাগৰ উচ্চ স্তৰৰ বিষয়াসকল আহিছে আৰু আমাৰ CM ডাঙৰীয়া স্পীকাৰ ডাঙৰীয়া ইয়াত আৰু আমাৰ অসম বিধানসভাৰ সকলোৱে আছিলে সব আমাৰ অসম বিধানসভা বহিব পৰা
এতিয়া যি বিধানসভা কক্ষ লাগে এইটো সম্পূৰ্ণ চব আমাৰ ৰেডি হৈ আছে তাৰ বাদেও আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া গভৰ্ণৰ ডাঙৰীয়া চবে ইয়াত আহি বহিবৰ কাৰণে যে চেম্বাৰ লাগে আমাৰ অলৰেডি সেইটো আছে মন্ত্ৰী ডাঙৰীয়াসকলৰ কাৰণেও আমি চব চালোঁ গোটেইটো আছে গতিকে কোনো ফালৰ পৰা অসুবিধা নাই এতিয়া বিধানসভাত আমাৰ ৰিপৰ্টাৰ্ছ গেলাৰী মানে সেইটো আমি চাইছোঁ এইটো ছাফিচিয়েণ্ট আমাৰ অসম বিধানসভাৰ যে আছে তাৰপিছত আমাৰ ভিজিটৰ্ছ গেলাৰী সেইটো আমি চাইছোঁ কম বেছি পৰিমাণ হ'লেও যিহেতু আমাৰ নিয়মটো আধা ঘণ্টা বিধানসভা চোৱাৰ পিছত চবে মানে কি কয় চিটটো এৰি দিব লাগে সেই হিচাপে বহুখিনিক আমি বিধানসভা চাবলৈ দিব পাৰোঁ তাৰ বাদেও ইয়াত অহা মানুহখিনিয়ে বিধানসভা চলি থকাটো চাই থাকিবলৈ বিভিন্ন ব্যৱস্থা থাকিব ভিতৰতো বাহিৰতো সেইবিলাক কথা আমি পাতিছোঁ বাকী আমাৰ BTC চৰকাৰৰ তৰফৰ পৰা CM ডাঙৰীয়াই যিমানখিনি আৰু প্ৰয়োজন আছে সেইখিনি মানে এৰেঞ্জমেণ্টটো কৰি দিব গতিকে সম্পূৰ্ণ দায়িত্ব আজি BTC কৰ্তৃপক্ষই ল'লে গতিকে আমি ভাবোঁ যে 17 ফেব্ৰুৱাৰীত হ'বলগীয়া যেটো বাজেট সেশনৰ প্ৰথম দিন আৰু গভৰ্ণৰে সেইদিনা ভাষণ ৰাখিব বিধানসভাত গতিকে সেইদিনাৰ যেটো সেশন ভালে হৈ যাব সেইদিনা আৰু এটা টপিকৰ ওপৰত ডিবেট হ'ব আৰু ডিবেটৰ মানে বিষয়টো অলৰেডি আমি ডিসাইড কৰিছোঁ যে শেডুল এৰিয়াৰ উন্নয়নৰ মানে বিষয়ৰ ওপৰতে মানে চৰকাৰৰ পৰা কেনেকুৱা সাপোৰ্ট দিব পাৰে কেনেকুৱা ব্যৱস্থা কৰিব লাগে সেইবোৰৰ ওপৰত মানে বিধায়কসকলে তেওঁলোকৰ মতবিলাক দাঙি ধৰিব আৰু এই হিচাপে চৰকাৰক আমি দৃষ্টিগোচৰ কৰোঁ তেওঁলোকক ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ কাৰণে ৰিকমেণ্ড কৰোঁ আৰু এইটো হোৱাৰ পিছত মানে চৰকাৰে বিহেতু ব্যৱস্থা লয় গতিকে সেই বিষয়টো ইয়াত আলোচনা হ'ব সেইটোৰ ওপৰত